माने आंनि किडनि गेजेर हामियां दंखा रां सामनेल दं बाहाय जतन दुखु गाहाम के तिनी भिडिअ खालामनाय डिजाइन के माने साबा सातगिया हाय लासिमा बाहाय मा दङ बाट मो आंनि बिसिंजों आं माखासे नाय ताङै के न'थ' नय माखा जों प्राय माने 1 माने कासकासे खा जों 8 सिम नख माने के दाबोथ' दिनै प्राय 28 तारिख 1 तारिखनि दंखाथिने के दारानि जे नायजाक माने बथ' बलुकरन सुबाय दङ बलुकरन थाङै जे मानसाति बो खायो बयहायथ' लागते आरो मियाफोरनो बिनि जे सु मानसा बसुबाव के साना मुसुमान नन कक शेयार खायन मुसुमा गाहायसे बिनि जे ट्रिटमेन्ट चले तो माने ताबो प्राय 1 मान्थ का खाताबो रां बेलाके थाब थांसोखा बिनि पहिलाव थांका सबमिट खेगा 8000 बिनिफ्राय 6000 बिनिफ्राय मेडिसिन पाइका जोङो सकक शेयार खैलिया जे पाइ माने अनेक रां थाङै दंखा के अबनो ताबो मोटामुटी ताबो नायनाय दे और ताव तिनि बोसोर जमा जानाय नांगौ और रखा 25440 टियार ना नाङै दङ के टेकेसाके टेकेसा 6000 बोसोर जानाय दङ के अबनो आं लकडाउन कयना मुसुङो आनि जे बिसिंते तामने के बकाइसा बरनो सुबाय दमाबा के बरनो सुबाय दंते बनि जे हत्राय क्लाइथा का बनि जे बनि थाने सानान लाचिवो ताङै के बनि सुबाय दंनाय बरकसे ते एसे बनि सानका के बयबो वान संनाय बयबो नाय ताङै के बनि सुबाय दंते बाकी बनि सानमाखा अबरन आं बसियार खाया बाट आं बसियार माखासे नाय म ताङै के जोंबो बनो सुबाना नांगौ सुलुकरानो बसुबाय दङ जाया नङा वाटे हिया सादं हिया बुनि फोन फागेन ब माइ जाय हाबिया फुङा के बाजा बासे थांगो बुनि बागै के बिनि बागैबो जों खायना नांगौ तां हिंके बुइनोबो बसुबाय मानानि बजति सरि काहाम तंखा हिंके बिनि सरि हामिया जराबो जों बनो सुबाना नांगौ सुदु बुइनो सुमि सुबाय बंनिया बनबो जों सुबाना नांगौ अबनो तां लकरानो कयमान नाव जदि सुबाना मुसुंखा के बनो ननि जे मानथै सुबाय माननाय आं आनि भिडिअनि बिसिंथिनो बिनि QR कोड इबाके बिनि जिपे नम्बर नाय के जों दारानि बिसिंथिनो जों खानाय नायानो ब तामरं जागो बेलाखे वाना जाग दङ बत ताबो बेलाखे टेंशन माने एमन के डिप्रेशन खलाय जागबो नायने दे माने आं भिडिअनो योग्य माखाया तां के आंबो खायरक जागो के जों रेन रावबो तंनानै खूब कष्ट बेलाखे रांलाबो थांसोखा 1 मान्थ तंनि नायखाय गना 1 सयनाय दे इरतो देलो थिंका पाइका तामिलनाडु के आं दारानो कक सोंनाय गना दारा सकता 1 सदे आं ननो किसे कक सोना मुसुमा हायसे ताबो जों प्राय 1 मारन दखा नि ट्रिटमेन्ट चले माने बाहेराव किसा लुकरनो सादे आनि भिडिअनि बिसिं किता 1 सयमै आं तयनान हना छैन नायजागै फायान हनाय फायमासे के ताबो गोबां मात्रै बसे मानजा सेवा आपसे उनगला खनाय दं मानिता हैना सिम्पल टेस्ट खाय थां माना नहनाय फाय माने बहक बियो सामान हिंगा हिंगा उर फाय सायमान का माने आंनि किडनि गेजेर हामियां दंखा आं हायता के ताबो मेन हिंगा बायोप्सी टेस्ट खालायनो नांगौ खायनो नांगौ आरो तमन दिनै डक्टर बाय लास्ट मालायखा के सेदै टेस्ट मानै ताबो बायोप्सी टेस्ट खायनो नांनाय के बायोप्सी टेस्ट खायनो थांखाय र सालजा ते दिपसा खाय एडमिशन नांनाय एडमिशन नंगैसे बायोप्सी टेस्ट मा खालायनाय ता के बायोप्सी टेस्ट तो आंगामसे किरिया आसे कुनो मेजरिया के हायपनो रां नांगौ ता फिरि तो बरो खालायनाय बा के बायोप्सी टेस्ट ने एडमिशन आरो बै 25600 बिसोर जानि 45 टाका हाय नाङै दं के ते ब्लाड टेस्ट रखनि खंगो रि पाइखा 6000 नि कबां के अरसे मोटामुटी 30 32 हजार हाय थाङै दं के जे रां तुमाबो 50000 हाय प्राइन से बाय दंबायखा होटेल सामानि नंमान जत बाय दंबायखा के ताबो वाना मा हंका 25000 रिना नबे बेलाय वानाय दंखा बेलाय टेंशन दंखा अबनो दारानो जबनो रां
सामने ला तंग बाहर इनके इन रखनो साना लासियो आं बयनो सांग सबाय तंगमोन इनका नरकनो आं बाहाय सामनाय बा गावनि बे आं सानना मुसुनिया नाम हायता जे मानसा ट्राई खाय दङ इनके आंनि बजरा जे क्राइसिस तंखाटा रांतुदां सगियां तंखा इनके नरकनो तो आं coba deh saya ni ang balik lah so, ang sesuai tong ni kan, apa hai ta, tapi orang nang tong ta, mungkin nak berapa boleh tong ni macam macam, pai tong baik ya, maka ini tong kata kondisi. Digital camera, still or video, yeah. तो भाई तो तुम लोग खाई रखो ये बात खाई रख सकता हमारे तो लोग तांगजो तो खाए ये ना खाए कंडीशन में को पता था sini तो तब आंनि जैसे तंगनी लोगों के आमोनु खाने रंग थांगमाने पूजा थांगमाने बर्रेन तंगनाने जाने तुई हुदा कारेंट हुदा तो तुम्हारो मास कैसा कतो तें कास्का खा तीनों तो एक तारीख से थांगा 8 तारीख को खाई माने सिने लास्ट डॉक्टर अपॉइंटमेंट 6 तारीख इनके मास काजक नबला ये 6 तारीख बिसी बस 25,000 कालेक्ट खेना नांगनाय खबनो ता न खाने मा खा सिने दाराने बुकुटिनो बट सानान ता हायं थाव लासिमा हायंगो जोंसे बुइनो सुबाय दङबा बुइनो थाने जों बाके सानमानाय अपना लोकडाउन थाने कोई जाओ नॉन जे मानते नॉन जे सुते बनिक्षा सुबह जाबे दे कारण बस सब जाते साका हम तो से बनि सुबाय मानो के बिनि जदि सावरे हामियां थागा बबा के क्लाइ थागा के लोकडाउन बबा के सुबाय मानाय के बिनि साया जरा बसं लोगेरना नांगो तां के आंनि जो सबिन लगे तंगे साइमान सका बिनि रां बाके थागा बाके तामखा तेताम साचेने आं तो पुरा रां सिकरि पुरा तफान ब आन बाय मेंटेन खाइ दङ इनके ते कखिन खबरनि बागै बसं लाइक टेंशन बबिनि बागै टेंशन नाय ते खमबानि बागै टेंशन नाय अपना साना थाङा के मकल मुक्ति खालायो खूब कष्ट खायसि दंलायो जोंरा बेलाखे सानाबो लासिमा हाय निजेनि चेनेल निजे सो सामा हायं जाव बयबाय इनके बबो साननायाता बिनि खूब खलागै इनके नावनो बुजि सिरिता बनो नाव सुबाना जखाय सुबाय माननाय ना खाइर खाइबो ब खाइर जराय ना खाइर याखबो ताइ कुनु खाइजाने करे के बनो जबरदस्ति खाइना मुसियासन अबनो ता जों नन थानि कयमोन गेचिनि 6 तारिख लास्ट सिनि अपॉइंटमेंट इनके त मानडे के जों रां बिल पे खाइना नांनाय इनके टुइसडेस मिनि बायोशिप खाइनाय इनके हमने बागैनो तां जत लोकडाउन थानि कयमोन ननि जे मानते ननि जे सकते बनो किसा सुबा लाइखनके बेलाखे जानाय आं नरना याथै रमि खुलमो ननि जे मानते मनो सुबा मा हाके बेलाखे जाजानाय कानि सेकेन्ड ब कष्ट खाइ तंजाता ब टेंशन ब हर थैबो मुक्ति थाया चावैबो नैबो जों वाइसारसो माइजा जाव बिनि टेंशन नगय सालुक खाइजावसो माइजाय दं जों अबनो ता जों बैखे वान सगना जों बिजो नय किसा मनै लाइजा बेरायदा जाहनाय ब बिनि सरि हामियान बाइसे बन बेरायदे दं तांके दिले डिप्रेशन खलाय दं हांके सरिते बारि नाय हानाय हानि किसा मनै लके बेरायलायो जों चार्चराव थांगो इनके किसा मन्दिराव थां बेरायलायो अबनो ता जोंनि सेमसिया इनके बैखे वान सगना जों टिभियाव नय ब्रबो टिलेटाम एंटरटेनमेन्ट खाइजा हानाय हाया अब जुदि वान सगना इनके जुदि जों हाय खाइदों आखा जों नागारदे जों सरिनि बागैसो जों हाय किसा बेरायलाय दं अबनो ता ननि जे मानते सुबाना मुजखाय सुबाय माननाय जरा सुबाय आंके बो जों केबनो जबरदस्ति खाइना मुसियाता अबनो ता मकले मते थागलिया आंके माइरं खान गान नायसि माय बके साबनो थै मते थाय आंके ते ताम सासिन दाराना किसा सबाय लाइमखाय जानाय कारण बिनि सरि बेलाखे हामदायां तो रां फैसा नाङै दंखाय बेलाखे तांगे ए भिडिअ जे मानते शेयार खायदे बनबो किसा सुबाते खाबाते थाव तांगे भिडिअ बलाय खायदिया हेबा नां खलाय नाखा तांगे बिनि सरि बेलाखे बारि दंखा गावरे जायनो जों भिडिअ खायना नांखा आंखे बनो जे मानते किसा सुबा लाबेदे ताखौ बखरो जाते
bini shori sustang thong rang puja ba shuai men phana jara matai na mane tangai ra bin bagai pirar khaibe de please ei video je suman sak share khaijabai de tangai hinke bogi samsa suba suman thong karon bolai amhai video khaina naya to phana ang khaimar kha bonon nogai khairok jagai ang sibin logai tongma ba bahke bukha thangnai ba bukha tongphaya nijo sugyang ke ba kono khaimaya je suman sak bono suba jabai de please ang request khayo bola horoplong thuoi chabai muktoi thangya sagai nangai totra laya tangai ke bini rogin bai tension haina youtube rok nai search kai nai bo tension jawo te bini beban no bo mai ti bo saya bo ram suka bo bini week ro komi thangbai ka pora please ani viewers nang believe tongo bisas tongo norok subane hnai darana jara nai tone rang puja bai chuai me phona video no je saman share khai ja pai de please osuno omonang kha don thani koi mangani